गोबां लोगोफोरानो बा रायजोफोरानो सोंहरदों मियानि भिडिअखौ मानो डिलिट खालामखो होननानै आं डिलिट खालामाखै बेखौ प्राइभेट खालामदों माखासे टेकनिकेल इसुनि थाखाय आरो बेखौ थाबैनो लाबोनो नाजाफिनगोन नोंथाङा नायबानो जाबाय लोगोफोर गोबां मानसिफोरानो जेम्सनि सायाव भिडिअ बानायो बा गोबां सिख्लाफोरानो दा बेनि सायावनो माखासे भिडिअ ओंखारदों बेखौ जों देखायगोन आरो लोगोसे दिनै जों गोबां खोथा सावरायगोन आदा जेम्सखौ फसायदों मालाय नांगौ आब' आंनो नाङा एफा बोरायरायनो उल्था खलबारना खर'आव जोगोन आं नोंखो फिल्माव आं जेरै जायोना उल्था खलबारना खर'आव खोलैगोन आथिंखौ आं नोंखो बर' आइजोफोरनि जुखाम फाननाय आनारस फाननाय माखासे बिदिनो गय फाथै फाननाय गोबां समाय नुथाय बे नुथायानो जाहैबाय गुवाहाटि नोगोरमानि साखाथि थानाय सोनापुर थांग्रा लामायाव बा 9 माइल जराबाद खाथियाव गोबां नै हाजोखौ नायबानो जाबाय गोबां समायना रमायना खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोङो मोनब्रैसो टपिकनि सायाव खोथा सावरायगोन मोनसे टपिकआनो जाहैबाय मोनसे निउस सासे आइजो 65 बोसोर बैसोनि आइजो बे आइजोआ गावनि फिसौलाखौ थैनायखौ 10 सान बा 10 दिन लादों आरो लानायजों लोगोसे फिसौनि मोदोमखौ साफा खालामदों माने जेरैबायदि गोथाङाव खालामो बेबायदि थैनानैबो खालामदों गस्ला गानस्लाय होदों ओंखाम जाहोदों थैनाय मानसिखौनो बेबायदि खालामदों 10 दिन उनाव रायजोफोरा बा गामिनि मानसिफोरा लकेलनि मानसिफोरा गेसाव मोनामनायावसो न'आव फैनाय नायनायावसो जाथाया सोराङाव फैदों ओमफ्राय गामिनि मानसिफोरा पुलिसखौ लेंहरबाय लकेलनि मानसिफोरा उनाव पुलिसखौ लेंहरनानै गथ'खौ बा गोथै सहखौ पुलिसा लांबाय पस्टमर्टेम खालामनो थाखाय ओमफ्राय आइजोआ नैबेनो बे आइजोआमोन गावनि फिसौलाखौ थैनायखौ लाफानाय 10 दिन लाफादों बेजोंनो थाफादों बेजोंनो ओंखाम जाफादों बेजोंनो थादों 10 दिन आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बे फिसौनिया बा बे आइजोनि सानैबो फिसाला आरो बिहामजोआ थैबायमोन बेनिखायनो बिनि फिसौलाया गावजों थायोमोन माने जेब्ला फिसौला प्रियान्सु बे प्रियान्सुनि बिमा बिफाया थैबायमोन आरो बे मावरिया जायोमोन बेनिखायनो बिबैजों थायोमोन ओमफ्राय बिबैया बिराद गाबदों आरो बिबिनि ब्रेनाबो एसे बोरैबा जाबाय होननानै बुंदों रायजोफोरा नाथाय बे प्रियान्सुआ बोरै थैखो फिसौलाया बोरै थैखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ गोबां साननो गोनां बाथ्रा लोगोफोर नङा होमबा लोगोफोर गोथै सहआव जों हागोन नामा 10 दिन गाहाम थानो मिलेमा गाज्रि नङाबा बे मोनसे साननो गोनां बाथ्रा लोगोसे जों दा सावरायगोन जेम्स बर' ब्लग बा जेम्स मुसाहारि बा प्रकाश बिथांनि भिडिअफोरा आथिखालाव फेसबुकाव गोबां गोसारबाय थायो दाखालि बावैसो मोनसे भिडिअ नुदोंमोन आं भुमिकानाव सोरबा सोंहरदों बिनि साबस्क्राइबारफोरा बा बिनि फलोवार्सफोरा सोंहरदोंमोन जेम्सखौ लागांलाया होननानै बे भुमिकाया मा बुंदों बेखौ खोनासंदो आरो बेल' नङा गोबां जेम्सनि बागै भिडिअ ओंखारबाय थायो बिदिनो मा होनबावनो आरोना मास मोनसेयाव खनसे नङा खनसे ओंखारो जेम्सखौ ओरैबायदि ट्रल खालामो माने दा बिथाङा मा बुंगोन बेनि सायाव नोंथांमोनाथ' बेखौ खोनाखाबाय जानांगौ अब्ला नोंथांमोना खोनासंग्रोदो बिनि उनाव जोङो नेक्स्ट टपिकखौ बेखेवनोसै आदा जेम्सखौ फसायदों मालाय नांगौ आब' आंनो नाङा एफा बोरायरायनो उल्था खलबारना खर'आव जोगोन आं नोंखो फिल्माव आं जेरै जायोना उल्था खलबारना खर'आव खोलैगोन आथिंखौ आं नोंखो जोंनि नेक्स्ट टपिकआनो जाहैबाय आं मैयाहाय मोनसे भिडिअ बानायदोंमोन जाय भिडिअआ गोबां भाइराल जाहांदोंमोन 41,000 मानसिफोरा नायदोंमोन 43,000 मानसिफोरा नायदोंमोन बेनि गेजेरावनो मोनसे इस्यु जाना फैदों बा मोनसे जेंना फैदों बे जेंनानि थाखायनो आं बे भिडिअखौ प्राइभेट खालामनांगौ जादों बे भिडिअआनो जाहैबाय जायबा आर्मि फिसाय बे आर्मि फिसायनि बिसिया गावनि गोसोनाय सेंग्राखौ लेंहरनानै हर गेजेराव लेंहरनानै खामानि जायोमोन गाज्रि खामानि जायोमोन बिनि सायाव भिडिअमोन बियो दा बे भिडिअनि सायाव माखासे टेकनिकेल इस्यु फैदों आं बेखौ थाबैनो जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन आरो बे भिडिअखौ लाबोफिननो नाजागोन अब्ला लोगोफोर दिनैनि माखासे टपिकआ बेखिनियानोमोन गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि Kita mentama Bandung dah. Kita Bandung. Oh, Boro Bandung.